যতন খুলুমকা তিনি কৃষ্ণপুর ব্লক কমিটি YTF Tipra Motha TWF ni bakhaktui जों তিনি 12 तारिख नभेम्बर नि महा जमायत जतनसे त्रिपुरा हास्तिनि ताबुक जाते जतनसे कतर लुकुको थुमुंनाय Tipra Mothani पाइथाक चबानि बागै चिनि ओ कुथुमुंगो जों लाख काइसानि सेबानो गोबां आबो बोसोगं ताबो फानो जों सालेमे पियाबा जों लाख काइसानि वान सय तंमानि ताबो 2 लाख फानो अंनानि फासिं थांगै दङ अबाहिके जों कक्तमा मानै दङ सिनि कृष्णपुर कल्याणपुर तेलियामुरा काइथाम ब्लक नि ओ तेलियामुरा डिस्ट्रिक्ट नि फासिंतै जों बहायनो 20-25 हजार चिनि ताखोकते बुखोक सनत लाङै टिप्रा सनत लाङै थांनानै हाय हनै कक पेरमुंबाय जों तिनि बाइक रैली ते अनाउंसमेंट खाइ दङ जत बिसिओ हाबै सिनि अंक्लगो प्राय 122 टा हाय बाइक दङ बाइक रैली खाइ जों मालखुंबाय खाइ लुकुरगनो पाइथाकनि चबानि ककनि कचार मुंबाय जों फाइनै 2023 त्रिपुराव टिप्रा सारक फनुगिरिनानि मुचुगु टिप्रा सारक थानचांका बुबाग्राबाय बाक्सा दङ जों कन्स्टिट्यूशन सल्यूशन नांगौ चिनि कताल हासटे नांगौ ग्रेटर टिप्रा लेन्ड नांगौ आबोनि बागै गुबुननि गोबांमा कन्स्टिट्यूएन्सि बा गुबुननि गोबांमा ब्लक कमिटिनि हाय चिनि कृष्णपुरबो तिनि फंनैसिमिनो चिनि प्रचार अनाउंसमेंट चेंखा लुकुरगनो कबकमं जे साखेपनो हिमके हिमै बाइक बेखे बाइक बाय रिक्शा बायके रिक्शा बाय निजिनि मालखं तंके निजिनि मालखं बाय बास बायके बास बाय जों आगरतला शहरनो नाका बन्दी खाइ रिलेनाय आ दिनो आगरतलाव 2 लाख हाय बरक थातलाङै जों आगरतला सपुङै फोंनाय टिप्रा सारक थानसां खाताबो ग्रेटर टिप्रा लेन्डनि सामनंबाय आबागै जों ताबुक गोबांमा जागानो जोंनि प्रचार ओङै फायका जों ताबुक हायनो हाय हाजरा यां साउथ गोकुल नगर तुई मधु कुतुई कर्म सरदु करकरी शर्मा केम कलय ब्रह्मसरा हायके निनर जारिलों अब हायके मानिक बाजार अब हायके जत जागानो ताबुक हायनो हाय चिनि सिखलारक